सोरबाफोर नैबे जिएमसि गेस्ट हाउसआव थाफैयोब्ला मालाबाफोर फैयोब्ला लोगोफोरनिबो नायना लानो हागोन आंनि भिडिअआवहाय बेड मोनसेयाव 150ल' हौवाफोरनि हौवाफोर हिन्जावफोरनि हिन्जावफोर बिदि आलदा आलदा आं नोंसोरनो खोन्थानो भिडिअनि गेजेरजों सोरबा मिथियाबो जानो हागौ बेवहाय हौवाफोरनि हिन्जावफोरनिया थांनि जिएमसि हस्पिटालनि खाथियावनो ओरैहाय खिरा थाबाय नैबे माबायाव दङ बेबो हौवाफोरनि हौवाफोरनि बिदि गावबागाव बेड बुस्थु दोनग्रा बाक्सुनिफ्राय नैबे जाबाय बुस्थु दोनग्रा नोंनि बेड नाम्बार 20नि 20 बाक्सु तो आलदा आलदा वो जगह की है एक ही दिन जेंट्स टॉयलेट गावबागाव दोननो हायो संनानै बाथरुम फायखाना बिदि आरो दुगैनो हागोन एसे उनाव दुगैनोसै आरो हिन्जावफोरनि माने महिलाफोरनि थाग्रा जायगाखौ बिदि आंनि हिन्जावा बैयाव थादों बाबुजों बेबायदि बिल्डिं 4 थाला बिल्डिं ओंखामा गोजौआव जानांगौ 40 थाखाल' लायो मिरामिस ओंखामा बे हौवाफोरनि बेबो रुमनि मेरला रुम दङ एभेलेबेल रुम हिन्जावफोरनि रुमाबो दङ बे महिलाफोर गोजा गावबागाव महिलाफोरजों थाफानो मोना मबाइल चार्ज होबाय गैया माथो दहानाव ओंखारलाय साबोन हरदो आं दुगैनोसै खादाखौनो उसुबिदाफ्राल' फैफानानै दान्दिसे ट्रिटमेन्ट खालामनो मोनो फाहामनो मोनो बेजों खोथाखौ लिरबिजों बिराद खमाव लोगो थाफैनो मोनो नाथाय हस्पिटालनि प्रेसक्रिपसन नायो लोगोफोर हस्पिटालनि जिएमसि हस्पिटालनि पेसेन्ट नंगौना नङा बेखौहाय नायनानैसो थानो मोनो अकेब्लासो थानो मोनो ओरैनो साधारन सुबुंफ्रा थानो मोना आरो दाम खमनि जायगा नालाय एम्बुलेन्स दंजोबो साधारन सुबुंफ्रा थानो मोना